हाय लोगोफोर फिन नोंथांमोनखौ जोंनि चेनेल गोरलै चेनेलनिफ्राय बरायनाय जाबाय। स' जों आगोलनि बायदिनो दिनै जों एगेन नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनफिनबाय। स' दिनै जोङो नोंथांमोना मिथिखागौ जोङो थाखो 10 नि सानखान्थिनि 2 नाम्बारखौ जोङो स्टार्ट खालामगासिनो माने 2 नाम्बारनि सिरिजआव दङ दा जोङो बे 2 नाम्बारनि सिरिजआव नै पार्टआ जाबाय 3rd नाम्बार पार्ट आरो जोङो आगोलावनो बि चेप्टारनि मोननै पार्ट बनायखानाय जाबाय। स' दा बे पार्टखौ नोंथांमोना जुदि नायाखैबा डिस्क्रिप्शन बक्सआव लिंक्सफोरा होनाय दङ बेफोरनि बेखौ नोंथांमोना थांनानै चेक खालामनो हागोन। स' जोङो गिबियावनो नोंथांमोननो मोनसे खावलायनो सानो दे नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना आगोलैनो माने होनाय लोगो आपलोड होनाय लोगो नोंथांमोना बे नटिफिकेशन बेलखौ थुना होबा नटिफिकेशन थांगोन। स' नोंथांमोना होमबाना थाबैनो भिडिअ आपलोड होनानै मिथिनो मोनगोन। स' गोबाव खालामालासिनो दा जों लोगोफोर स्टार्ट खालामदोंसै। स' जों आगोलनि क्लासाव 2.2 नि 1 नाम्बारसिम खालामदोंमोन। स' जों बेयाव एसे सोलोंदोंमोन अब्लाबो दिनै जोङो जा हायो बेसेबां हायो जों आगबारिनोसै। स' दा फार्स्ट नाम्बार दिनैनिया दङ जोंनिया 2 नाम्बारखौ खालामगोन जों लोगोफोर। स' बे 2 नाम्बाराव दङ जोंनिया लुटुबार 2 आरो मोनसे मा दङ 1/3। स' दा आगोलनि बायदिनो नै फार्स्ट मोनसेया मा दङ लोगोफोर बेयो कुइसनखौ खेबसे ओरैनो फरायना होफिननि आं बेनि लाथिख'फोरनि फारियै दाजाबगासै आरो सानजाबगासै हिसाबै हमनानै मोनफ्रोमबोनि होनाय अनजिमाफोरनि मोनसे जौगानाय बिदामखौ बां दिहुन। दा नैबे मा होनो जोंनिया सानजाबगासै दाजाबगासै लोगोफोरनि मोनसेया दाजाबगासै सरि हा नै मोनसेया मा लोगोफोर दाजाबगासै बेनिफ्राय बे मोनसेया मा जोंनिया नैबे जोंनिया जाबाय सानजाबगासै। ये मोनसे दाजाबगासै मोनसे जाबाय मा सानजाबगासै। सल्युशन लेट हमना लाबाय लेट माने हमना लाबाय होनबाबो लिरजागोन हमना लाबाय लाथिख'फोरा हमना लाबाय लाथिख'फोरा आलफा आरो बीटा। So therefore according to question मा दं जोंनिया आलफा प्लास बीटा माने आलफा प्लास बीटा लाथिख'फोरा जुदि जोंनिया आलफा आरो बीटा जायोबा लाथिख'फोरनि दाजाबगासैखौ बेसां होदों लोगोफोर √2। स' नै आलफा प्लास बीटा इक्वल टु मा लिरगोन जोङो जुदि नोंथांमोना फर्मुला खेबसे लिरजागोन लोगोफोर -b/a होननानै लिरखाबानो जाबाय बिथिं बेसां होनाय दङ जोंनिया √2। बिनिफ्राय मा होनाय दङ आलफा बीटा माने सानजाबगासै इक्वल टु बेसां जायो जोंनिया c/a आरो बिदिखौ बेसां होनाय दङ 1/3। आं आगोलनो बुजायखादों लोगोफोर जे जुदि नैयाव a आ 3 जाबा नैयावबो a आ मा जानांगोन 3 जानांगोन। जों जेबो नाया जों जास्ट माखौ फार्स्टआव मिलायनो नाजागोन जोङो a नि मानखौ माने नै a नि मानखौ a नि नै सिङाव मा दङ जोंनिया 3 नैनिया मा दङ 1। स' दा बे 1 खौ जोङो नै 3 खालामनो नाजानांगोन। स' दा 1 खौ 3 खालामनो नाजाबा जों सिम्पलि सिङाव मा होनांगोन जोङो 3 होमबाना नैनि a नि सिंनि माना मा जाखो 3 नैनि a नि सिंनि माना मा जाखो 3 बाद नै 3 होना दोनबा जोंनिया नैजों मिलायनाय नङा। स' जों दा नै √2 खौ होनांगोन नैबायदि बाद नैबायदि होबा नाय नोंथांमोना √2/√3 आं जुदि √3 आन्था जुदि सिङाव होना दोनो होमबाना बिसोर मोननैया थागोन बाद जोंनिया मा होनाय दंमोन लोगोफोर √2। जोङो बिसोर मोननैखौ एगेन माने दानखाव बा सानजाबना बा जायखिजाया केलकुलेसन खालामनानै जों मा मोनफिननांगोन √2। स' बिनिखाय जोङो नैयाव मोनसे मा होनांगोन लोगोफोर 3। स' बिदि माने सिङाव 3 बा गोजौआव मा होनांगोन जोङो 3 नांगोन मानो होनबा जोङो नै 3 जों केन्सेल जानानै होमबाना नैबे जों मा मोनफिनगोन √2 खौनो जों मोनफिनगोन। बेखौ गोसो लाखिबाय लोगोफोर दा जोंनिया जाहैबाय मा सरि a नि माना नैयावबो मोनबाय 3 a नि माना बेवहायबो मोनबाय मा 3 बे फिनिश जाबाय। एबार नेक्स्ट स्टेपआ जाबाय सिन एबार सिनखौ नायगो जोङो बेयाव मा थायो लोगोफोर माइनास मोनसे फर्मुला माइनास थाथारो। स' दा बे माइनासखौ जोङो माला थागोन जेब्ला जोंनिया नाय बे माइनासआव थाथारगोन बाद जोंनिया नैयाव मा दङ √2 जोंनिया पजिटिभ दङ। बेयाव पजिटिभ माला मोनगोन जेब्ला जोंनिया नैबायदि माइनास मोननै थागोन। मानो होनबा नाय खोनासं
दा नाय बेखौ नों कैलकुलेशन खालाम जे 3 3 मा कैंसिल सो बिनि उनाव माइनास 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 मा जागोन बियो कैंसिल जागोन सो बिनिफ्राय मा थागोन जोंनिया ओनलि रूट ओवर 2 सो बिनिखायनो निउ मा नांगोन जोङो मोनसे माइनास नांगोन सो दा नाय माइनास माइनास कैंसिल थांबाय निउ रूट ओवर 2 आन्था थाबाय सो बिनिखायनो दा बिनि माना मा जागोन लोगोफोर बिनि माना जागोन माइनास 3 रूट ओवर 2 सो देयरफॉर a equal to 3 b equal to 3 root over 2 c equal to मा जागोन 1 ने c नि माना सावको जुदुंगोन 1 दा जुदि नोंथांमोना सानो जे नैयाव आं पजिटिभ होनाय होनबा मा जागोन नै बायदि आन्था होनायबा बेबायदिबा नोंसोरना जागोन रं मानो होनबा नाय जोंना फर्मुला माइनासआ बहा हारखो नोंथांमोनखौ सोंगोन फर्मुला माइनासआ बहा हारखो होमबा नों आं फर्मुला माइनासखौ होबाय स' फर्मुलानि माइनासखौ होबाबो नोंनिया मा जागोन नाय फर्मुला माइनास तो थाबायनो बाद जोंनिया नैबे मागोनि प्लास फायखो बेबो कन्फ्यूजन स' बिनिखायनो मा नांगोन लोगोफोर नै फर्मुलानि माइनास बिनिफ्राय नै बिउबो मोनसे मा जागोन माइनास जागोन स' होमबासो मा जागोन जोंनिया माइनास माइनास प्लास जानानै नैथि मा जाबायगो प्लास जाबाय स' बिनिखायनो बिनि माना निउ मा जागोन माइनास 3 रूट ओवर 2 देयरफॉर जौगानै बिदाब गोबां राशिया जाबाय जोंनि जौगानाय बिदाब गोबां राशिनि स्टैंडर्ड फर्मुला मामोन लोगोफोर x स्क्वायर प्लस bx प्लस c बेखौथ' मिथियागौ a नि माना 3x स्क्वायर b नि माना बेसेबां 3 रूट ओवर 2 माइनास माइनास a प्लस a माइनास जागोन बे प्लस c नि माना प्लस 1 स' बिनि जाबाय जोंनिया आन्सार लोगोफोर गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसनखौ जोङो खालामलायनोसै स' दा नेक्स्ट कुइसन दङ जोंनिया एबार नाम्बार जागोन 3 नाम्बार स' एसे स्पिड खालामलांसै लोगोफोर बाहाय एसे बुजिबायबा नोंथांमोना स' होनाय दङ सलुसन हमना लाबाय लेट लाथिख'फोरा अल्फा आरो बीटा according to question जोंना मा दङ अल्फा प्लस बीटा इक्वल टू 0 आरो अल्फा बीटा इक्वल टू रूट ओवर 5 सरि फर्मुला फार्स्ट लिरग्रोना लाबा मोजां होमबाना एसे मिलायनाय सुबिदा जायो स' c बाय a इक्वल टू दा नैबे मा दङ जोंनिया रूट ओवर 5 स' नैयाव a नि माना 1 नैयाव 1 नैथिं मा जागोन होनबा 0 नै मा नायदों जोंनिया 0 नायदों नालाय नैया स' लोगोफोर स' जुदि कनभार्ट खालामबा 0 बाय 1 जाबाय नैबे इनिफ्राय नै मा जाखो रूट ओवर 5 बाय 1 नाय a नि माना नैबो 1 बेवहायबो मा 1 स' देयरफॉर a इक्वल टू 1 b इक्वल टू 0 आनो जागोन 0 नि जे माइनास होबाबो प्लास होबाबो जेबो मिनिंलेस बे माइनास होबाबो होबाबो 0 नि सिगां जि थायो बेनो 0 आनो जागोन आरोना माइनास बो जाया प्लास बो होनाया जोङो स' इनिफ्राय c इक्वल टू जागोन रूट ओवर 5 स' देयरफॉर जौगानाय समानथाया जाबाय x स्क्वायर प्लस bx प्लस c इक्वल टू ax स्क्वायर a नि माना 1 x स्क्वायर जों 1 खौ होआबाबो जायो 1x स्क्वायर नालाय ओमफ्राय प्लस b नि माना 0 डट x प्लस c नि माना रूट ओवर 5 सो इम्प्लाइज दैट x स्क्वायर प्लस रूट ओवर 5 बेनो जाबाय जोंनि आन्सार स' स्पिड जादों नामा लोगोफोर स्पिड जायाखै गोदै मोनदों दा आं मानो स्पिड खालामखो एसे नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ स' दा नेक्स्ट खालामलायनोसै आं नेखिनाखौ खोमोरखानोसै नेखिनाखौल' खोमोरगोन एबार लोगोफोर मानो होनना बुंबा आङो इखिना सेम जोंना स्टाइला सेमानो जायो नालाय स' बेनिखायनो आं नेखिनाखौल' खोमोरबाय नाय बिनिफ्राय नेक्स्ट मा नायदों नैबेखौ मोनसे दा थार्ड नाम्बाराव नायदों फोर्थ नाम्बाराव नायदों जोंनिया 1 आरो मा दङ 1 स' दा सिम्पल नैबे मा जागोन 1 जागोन नैबे मा जागोन 1 नैया फार्स्ट मोनसेया 1 दङ नेक्स्ट मा दङ जोंनिया 1 स' दा एक जाबाय आरोना नैबे माइनास नैबे जागोन 1 इक्वल टू 1 बाय 1 इनि माना 1 जाबाय 1 होबा माइनास माइनास जागोन मानो होनबा जोंनि 1 दङ नालाय स' माइनास माइनास नि मा जागोन पजिटिभ जागोन स' देयरफॉर a इक्वल टू 1 b इक्वल टू माइनास 1 c इक्वल टू 1 स' जाबाय बे जाबाय a नि माना 1 नालाय 1x स्क्वायर ओमफ्राय b नि माना माइनास 1 नालाय माइनास 1x जागोन स' प्लस 1 स' जाबाय नैबे जाबाय फोर्थ नाम्बारा स' नेक्स्ट खालामलायनोसै 5 नाम्बारखौ स' लोगोफोर सिम्पल ना आगोलनि बायदिनो आरोना जास्ट सेम आरोना आं इखौनो खालामबाय थायाखै स' नैबे माइनास 1 बाय 4 आरो नैबे मा 1 बाय 4 स' नैबे माइनास 1 बाय 4 नैबे मा जागोन 1 बाय 4
नेव नायनायाव मा नायदों लोगोफोर माइनास नायदों स' बिखौ एसे गोसो होना खोनासंनाय ए नि माना नेव 4 दङ ए नि माना बेवहायबो 4 बिखौ जों चेन्ज खालामनो गोनांथि गैया c नि माना 1 b नि माना नाय मा जागोन 1 एबार b नि माना मानो 1 जागोन लोगोफोर ना अलरेडी जोंना माइनास दङ बेवहाय स' बे माइनास जाबाय स' बेयाव जों माइनास होनो दरकार गैया स' दा माइनास होयोबा जोंनिया नैबे फर्मुला मिलायहैनाय नंला आरो स' ओंखायनो जोङो अलरेडी माइनास दंखायो नालाय b नि माना मा जागोन लोगोफोर मा पजिटिभ जागोन स' देयरफॉर a इक्वल टू 4 b इक्वल टू 1 c इक्वल टू 1 so इक्वल टू 4x स्क्वायर प्लस x प्लस 1 बेनो जाबाय जोंनिया आन्सार ओमफ्राय लास्ट खालामनानैसै लोगोफोर 6 नम्बर इबार लास्ट 6 नम्बर दङ जोंनिया मा 4 1 स' दा बे जागोन नैबे 4 नैबे जागोन मा 1 स' दा इखौ जों सिम्पली खालामनांगोन दानि बायदि माइनास 4 4 नैयाव 1 थाबाय 1 by 1 जाबायना लोगोफोर 1 1 by 1 आनो जाबाय 1 आथ' 1 सिङाव 1 आ जेबो माबा गैया इफेक्ट खालामा माइनास प्लास 4 जाबाय स' देयरफॉर a इक्वल टू बेसां a इक्वल टू जागोन जोंनिया 1 b इक्वल टू जागोन माइनास 4 c इक्वल टू जागोन 1 देयरफॉर implies that a 1 dot x square minus 4x plus 1 equal to x square plus minus 4x plus 1 so बेनो जाबाय जोंनिया जौगानाय बिदा गोबां राशि दा नेक्स्ट जोङो 2.3 थांनायसै लोगोफोर 2.3 नोंथांमोना दिहुनना ला स' 2.3 खौ आं बुजायनायनि आगोलावनो मोनसे फर्मुला एसे लिरना होनोसै आङो 2.3 बुजायनायनि आगोलाव मोनसे फर्मुला ओरैनो लिरना होनोसै इम्परटेन्स फर्मुला बे फर्मुलाखौ एसे गोसो लाखिनो नाजाबानो जाबाय खिन्थु गोरलै आरोना फर्मुलाया बाट साफा सानै स्टुडेन्टआ बेफोरखौनो हार्ड मोनो स' बेनिखायनो लिरना होनाय जाबाय आङो जुदि आरो बुक्सआवबो दङ नोंथांमोना बुक्स नायबानो मोनगोन आं बुक्सनिफ्राय डाइरेक्ट लिरना होखानोसै नोंथांमोना बेखौ दिखांना लाबानो जाबाय नोट होना लिरबानो जाबाय जुदि आंनि आखरा एसे गाज्रिहा लोगोफोर स' सिन्था खालामनाङा आगसि नायबानो जाबाय नोंथांमोना एसे मोजां लिरनो जुजि नाजाबि मानो होनबा एग्जामाव मोजां लिराबा नोंथांमोना नाम्बार मोननाय नङा जाबाबो दान्दा दानसि खालामबा नोंथांमोना लाड्डु मोनगोन स' बेनिखायनो मा खालाम आखरखौ दानिफ्रायनो मोजां खालामनो जुजि थानाय आं थानाय डाइरेक्ट लिरखाना होनसै नैबायदिनो बानायदों आङो जेबो थानाय जायखिजाया मोननै बिदाब गोबां जायो जायखिजाया मोननै बिदाब गोबां जायो अब्ला जों बिदाब गोबां qx आरो gx खौ qx आरो rx खौ दिहुननो हायो जाहाथे मा होनदों फर्मुलाया जाबाय जोंनिया px equal to gx cross qx plus rx नैबे इम्पोर्टेन्ट फर्मुला लोगोफोर नैबे जोंनिया इम्पोर्टेन्ट फर्मुला बे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन स' बे फर्मुलानि मुङानो जाबाय बे फर्मुलानि मुंखौनो जोङो मा होनना बुङो राननाय बिमावफारि बे फर्मुलाखौ जों मा होनना मिथिनाय जायो राननाय बिमावफारि आरो इंलिश लिरनो बेखौ डिविजन एल्गोरिथम स' दा बेवहाय px माने मा जोंनिया रानजाग्रा px माने मा होनना बुङो रानजाग्रा होनगोन नैबे माने मा रानग्रा gx माने मा लोगोफोर रानग्रा qx माने रानगासै बेनिफ्राय rx माने मा लोगोफोर रानखोन्दा दा बेखौ जों जुदि एग्जाम्पल महरै जुदि लायोबा जोंनिया मा जायो हमना लाबाय आङो फर एग्जाम्पल जोङो
फर एग्जांपल 5 खौ जोङो माजों राननिसै 2 जों राननिसै 5 खौ माजों राननि लोगोफोर 2 जों स' दा 5 खौ 2 जों रानबा मा जागोन 2 सानजाब 2 मा जागोन 4 स' बेसेबां आग्लायखो 1 दा नै रानजाग्रायानो जाबाय नै 5 आ लोगोफोर नै 5 खौ मा होनना बुङो जोङो रानजाग्रा माने जाय रानजायो आरोना स' बेनिफ्राय नै 2 आ जाबाय रानग्रा जायजों जों रानो आरो नै जा रानना जि मोनो जों बेखौ मा होयो रानगासै आरो जेसेबां आग्लायो माने जेसेबां आद्रा थायो बेखौ जों मा होनगोन रानखोन्दा दा 5 खौ 2 जों रानबा आद्राया थागोन 1 माने रानखोन्दाया आरो रानगासैया जागोन 2 रानग्राया जागोन 2 ओमफ्राय रानजाग्राया जागोन 5 बेनो जाबाय नैबे इम्पर्टेन्स फर्मुला लोगोफोर आरो बे फर्मुलाखौ जों होनना बुङो राननाय बिमाफारि सर्ट कुइसन फैनो बानो जे राननाय बिमाफारिनि फर्मुलाखौ लिर होननानै स' नोंथांमोना बेबायदि लिरनो होबा नोंथांमोना सिम्पल लिरनो हाबानो जाबाय बे फर्मुलाखौ माने नेखिनाखौ लिरनो हाबानो जाबाय आरो ना सेन्टेन्सखौ एसे बानायना लिरदों लिरबा स' दा बेखौ लिरना ला बे इम्पर्टेन्स फर्मुला नै चेप्टारनि बेनिफ्राय दा जोङो थांनोसै बेवहाय माबाव एक्सारसाइज 2.3 दा नैबे जाबाय क्लास एक्सारसाइज सोंनाय बिदाम 2.3 सोंनाय बिदाम 2.3 नि 1 नि 1 नाम्बार बे 2019 फैदोंमोन लोगोफोर 1 नि 1 नामा सरि 1 नि 1 नाम्बारा 2019 फैदोंमोन आरो मार्क्सआ फैदोंमोन 3 मार्क्स बेसा मार्क लोगोफोर 3 मार्क्स स' बेवहाय मा दङ px होनाय दङ आरो gx होनाय दङ आरो मोनफ्रोमबोनि बेलायाव रानगासै आरो रानखोन्दाखौ दिहुननो होदों माने राननानै रानखोन्दा आरो रानगासै दिहुननो होदों दा जोंना px आ मा होनाय दङ px equal to x cube minus 3x square plus 5x minus 3 बेनिफ्राय gx equal to x square minus 2 लोगोफोर नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो दे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै खेबसेयाव जुदि बुजि मोनाब्ला नोंथांमोना एगेन रिपिट खालामना नायफिननो हागोन स' जाहाथे मोजां बुजियो स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जेब्लासिम बुजिया अब्लासिम नोंथांमोना रिपिट खालामना नायबाय था होमबाना मोनखोननै खोनथाम नायनायनि उनाव नोंथांमोना अबभियासलि बुजि मोनखागोन बेखौ आं माबादों आरोना नोंथांमोननि सायाव फोथायनाय दङ नोंथांमोना बुजि मोनखागोन बेखौ स' दा x नैबे दा px दङ नैबे दा gx दा जोङो gx दं नै px खौ मा खालामनांगौ राननांगौ सिम्पलि राननानै मा दिहुननांगौ जोङो qx आरो rx खौ दिहुननांगौ सिम्पलि दा जों सिम्पलि रानबा माबायदि रानगोन नैबायदि डाइरेक्ट फज'ना लाबानो जाबाय x cube minus 3x square plus 5x minus 3 दा नै gx नि मा दङ x square minus 2 बेबायदि फज'बानो जाबाय नैखौ रानग्राखौ नैयाव फज' रानजाग्राखौ सिङाव फज' आरो रानग्राखौ मुवा फज' जोङो बायजोआव फज' दा फार्स्टलि नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय जे नैखौ डिक्रिजिं अर्डाराव लिरनो जुजि माने फर एग्जांपल नैबायदि थायोब्ला जेनेबा दा x क्यूबा उनाव दङो बिनिफ्राय बिनि सिगाङाव x स्क्वायरखौ लिरनो हादों बिनि सिगाङाव 5 होदों बिनि सिगाङाव x होदों जुदि बेबायदि जुदि नै px नि मानखौ जुदि बेबायदि होयोबा लोगोफोर जों मा खालामनांगोन बहा कनभार्ट खालामनांगोन बहा सोलायना लानांगोन बेखौ गेदेरनिफ्राय उन्दैयाव सोलायनांगोन माने फार्स्टआव गेदेरखौ लिरगो लोगोफोर दा px नङा gx खौबो बेबायदि खालाम गेदेरखौ फार्स्टआव लिरगो स' दा गेदेरखौ लिरबा जोंनिया मा जागोन गेदेरा मा दङ x क्यूबा गेदेर समनिख्रुइ बेखौ फार्स्ट लिरनांगोन माने पावारनि गेदेरखौसो होनदों लोगोफोर आङो माने गोजौहाय साइनिया गेदेर बेखौ होनदों आरोना स' बेनिफ्राय नियाव मा दङ जोंनिया x स्क्वायर बिनि उनाव x स्क्वायरखौ लिर बिनि उनाव नै x आ फैगोन बिनि उनाव लास्टआव मा फैगोन x गैया फैगोन स' नैबायदि होना दोनदोंबाबो नैखौ जुदि जोंना नैबायदि स्टाइल होना दोनोबाबो जोङो बेखौ नैबायदिनि कनभार्ट खालामनानै लानांगोन स' नैबे बे एग्जाम्पला नङा लोगोफोर आं जास्ट ओरैनो हिन्स होनानै एग्जाम्पल बुजायदों जे उल्था उल्थि होनाय थाबाबो जोङो बेखौ सिरियेलनि बायदि गेदेरनिफ्राय उन्दैसिम माने साजायनानै लाग्रोनांगोन फार्स्टआव बाट जोंनिया नैबे सिरियेल होनाय दंखायो टेनसन गैया मानो होनबा नैबे 3 दङ नैबे 2 दङ नैबे 1 दङ नैबे जेबो गैया स' बेबायदि होनाय दंखायो जों दा बेखौ सिन्था खालामनो गोनां गैया स' दा बे आगोलनि अंकफोर बेबायदि मोनगोन स' बेनिखायनो आं दानो एसे बुंना दोनखाबाय स' दा सिम्पलि नाय एबार माबायदि खालामगोन बेखौ फार्स्ट स्टेपआव नाय नैनि सिगाङाव मा सिम्बल दङ प्लास दङबा गोजौहाय मा होनो सिम्पलि प्लास होबानो जाबाय प्लास होबाय माने प्लास होआबाबो जागोन जोङो जानाय फार्स्टनिखौल'सो मिलायनांगौ जोङो उननिखौ नायनाङा लोगोफोर इथिं -3x स्क्वायर दङ +5x दङ -3 दङ जेबो सिन्था खालामनाङा जों फार्स्टनिखौल' मिलाय दा फार्स्टआव मा दङ x क्यूब नियाव मा दङ x स्क्वायर दा नै x स्क्वायर जों खैथा x होबा जोङो x मोनथाम मोनगोन दा अलरेडी मोननै दङ खैथा नांगोन x लोगोफोर only 1
स' दा नै मा होगोन जोङो होमबा अनलि x आनो थाबाय मानो होनबा नाय x स्क्वायर जों x जों मोननैजों मोनसेदो लोगो नांना खैथा जाखो जोंनिया मोनथाम जाबाय बुजिबायना लोगोफोर बेखौ बुजिबायना दा फार्स्टनिखौ मिलायनो हाबा उननिखौ नोङो सानजाबना हो डाइरेक्ट दा नै मा दोङो नैदो सानजाबाय बेखौ बुंबाय एबार नैदो सानजाबलायनांगोन माइनास ए प्लास ए माइनास जागोन नैजों x खौ सानजाबा मा जागोन लोगोफोर नैजों x सानजाबा 2x आनो जायो दा 2x दा जों बे 2x खौ जोङो 2x नि सायाव मा दों जोंनिया 1 दों नालाय बे 1x थानायनि सिङावसो फज' नों दा बेनि सिङाव माने 2 नि सिङाव फज'ना नोङो बेजों सानजाबा जोंना मा मोनगोन 2x मोनगोन नालाय बाट नोङो 2 नि सिङाव फज'ना नोङो मानो फज'नाङा बेनि सिङाव बेनि सायाव मा दों नाय बेनि सिङाव सायाव 1 दोङो बेनि सायाव मा दोङो 2 स' दोङो बेखौ मा मोनसेनि सिङाव फज'गोन जोङो 2 नि सिङावसो मानोना x बेबायदि माने समान समान थानायनि सिङावसो समान समान फज' नोंथांमोना आरो सिम्बोला माइनास ए प्लास ए मा जागोन नैबे माइनास दा एबार मोनसे खोथा गोसो लाखिबि जोंनिया सिङाव मा थायो मोनसे माइनास थायो होनना हमना ला फिसा नै माइनास गोनाङा आं जास्ट बुजायदों लोगोफोर सिङाव मा थायो जोंनिया मोनसे माइनास थायो बे माइनासा गासै सिंनि जेसेबां सिन दङ बेफोरखौ मा खालामो प्लास थाबा माइनासआव कनभार्ट खालामना होगोन आरो माइनास थाबा प्लासआव कनभार्ट खालामना होगोन दा नैबे मा दङमोन सिम्बोला प्लास दङ बे माइनासा बे प्लासखौ जोंनिया जुद्ध नांनाय बायदि होनो आरोना फैनानै मा खालामो एटाक खालामगोन खालामनानै बेखौ मा जागोन बियो माइनास जाफैगोन दा बेयाव माइनास जाफैनानै प्लासजों माइनासजों मा जाखो केन्सेल जाबाय नोंथांमोना भाबिनो लानांगोन बेखौ गोसो सिङाव लोगोफोर बेयाव मोनसे नै फिसा माइनास दोङो बे माइनासा बै प्लासखौ फैनानै मा खालामगोन माइनास खालामगोन बे माइनासजों दा प्लासजों मा जाखो केन्सेल खोनाबाय लोगोफोर दा बेनिफ्राय सानैयाथ' जोंनिया बे दोङो सानैया जोंनिया जेबो सिम्बल चेन्ज जाया बेनो सिङाव लाबोबाय जोङो ओमफ्राय नेक्स्टआव नै माइनासा बे माइनासखौ मा खालामगोन जोंनिया एटाक खालामनानै जुद्ध खालामनानै मा खालामगोन बेखौ प्लास खालामगोन माने माइनास ए प्लास माइनास नै मा जागोन प्लास दा बेयावबो प्लास दोङो बेयावबो प्लास दोङो हमना लानांगोन लोगोफोर नै मा थागोन जोंनिया नैबे मा जाहैगोन माइनास थाबा प्लास जाहैगोन स' दा 5 जों 2 दाजाबबा बेसेबां मोनगोन जोङो 7x ओमफ्राय नै दा माइनास 3 स' एगेन नै मा दोङो लोगोफोर माइनास दङबा सिन्था गैयाजासे नै मा हो नोङो माइनास फज'ना हो बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपआ जाबाय नै मा दङ x स्क्वायर दङ x आ खैथा दङ मोननै दङ नैयाव खैथा दङ x मोननै x थ' जोंनो नांलाया मानोना बेयावबो मोननै बेयावबो मोननै दोङो बाट जोंनो मा गैया नैयाव गैया 3 नैयाव दोङो मा 3 स' सिम्पलि दा नैयाव जों मा होगोन 3 होगोन लोगोफोर दा नै 3 जों नैखौ सानजाबा जों मा मोनगोन माइनास 3x स्क्वायर नोंथांमोना आं दानि होनखादों जे जोङो फार्स्टनिखौल'सो मिलायगोन फार्स्ट मोनसेखौल'सो नैयावबो माइनास 3x स्क्वायर दङमोन जोंबो मा खालामखो माइनास 3x स्क्वायर खालामबाय मानोना प्लास दों माइनास x स्क्वायर दों q 3 सानजाबा 3x स्क्वायर बिनि उनाव नेक्स्ट स्टेपआ जाबाय माइनास ए जोंनिया प्लास जागोन आरो 3 दों 2 जों सानजाबा बे जागोन 6 जागोन दा आं नैनि सिङाव मानो फज'दिया बेनि सिङाव फज'नायनि मिनिङानो जाहैबाय जोंनिया x गैया बिनिखाय x गैयैयाव जोङो सिम्पलि फज'बाय दा नैयाव मोनसे फिसा माइनास थायो होनना दानि होनखादों आङो बे माइनासखौ थांनानै मा खालामगोन जोंनिया प्लास खालामगोन स' बेजों मा जाहैगोन जोंनिया केन्सेल बेनिफ्राय बे माइनासा नैखौ सिङाव जेबो गैया नायनि बेखौ जों सिम्पलि सिङाव लाबोबाय दा नै माइनासा बे माइनासखौ थांना मा खालामगोन जोंनिया माइनास प्लासखौ थांना मा खालामगोन माइनास खालामगोन दा नैबे मायाव कनभार्ट जागोन जोंनिया माइनास जागोन प्लास थाबा मा जागोन बेयो माइनास स' 3 6 जों मा जागोन जोङो दाजाबनाय बेसेबां मोनगोन 9 स' देयारफर दा जों बेखौ खालामनो हालिया जों दा नैखौ राननो हालिया मानोना x निया नैनियाव सायाव मा दोङो 2 दोङो नैनिया सिङाव मा दोङो 1 दङ स' नैनि साइ जुदि नैथिं जुदि जोंनिया उन्दै मोनोबा जोङो बेयावनो स्टप खालामदो बेयावनो माने जोब्बाय मेथ्सआ स' देयारफर रानगासैखौ जों मादो हमोमोन लोगोफोर qx होनना मिथिगौ रानगासैया जाबाय x माइनास 3 आरो रानखोन्दा gx इक्वल टू जोंना मा जागोन लोगोफोर 7x माइनास 9 स' जों एबार नेक्स्ट खालामनायसै दा 2 नाम्बार खालामदोंसै लोगोफोर फैदो स्टार्ट खालामदोंसै 2 नाम्बार खालामना नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जागोन स' नोंथांमोना जुदि 3 नाम्बारखौ हायोबा खालामबानो जाबाय आरो हायाबा आङो नेक्स्ट एगेन भिडिअ लाबोना फैगोन नैबे आरो मोनसे आरो सिरिज जाबावगोन लास्ट मोनसे खालामनानै बे मेथ्सनिफ्राय बे मोनसेया जोबनाय जागोन आरोना बे चेप्टारा जोबगोन स' नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हर 2 नाम्बार लेसना जोबबा जों मा लेसनखौ स्टार्ट खालामनांगौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सिम्पलि लिरनानै हरबानो जाबाय
नहलबा जोंनि गोसो मथे जों स्टार्ट खालामलांबाय थागोन नोंथांमोना जुदि बे चेप्टारखौ आंनो नांगौमोन सार होननानै जुदि बुङोबा आं नोंथांमोननि गोसो बायदिनो नोंथांमोनखौ आङो सोलोंहोनो राजि नोंथांमोना गोबाव खालामालासिनो नोंथांमोना स्कुल खुलियाखै बन्द लकडाउन जानानै बन्द जाना दङ होननानै दा नोंथांमोना फरायलासि थानाङा जेसेबां हायो दा नोंथांमोना मोजांसो नोंथांमोननो जोङो बेबायदि अनलाइन प्लेटफर्म बानायनायनि थाखाय नोंथांमोना हाजासे माने दा मोजां खुसि मोननानै नोंथांमोना फरायनो इनकारेज जानांगौ नोंथांमोना बेनिखायनो आं सानो जे जुदि नोंथांमोना जोंखौ जुदि मटिभेट होयो बेबायदिनो जे कुइसन सोङो जेसेबां हायो कुइसन फैयो फिडबेक होयो नोंथांमोननि सायावसो जोङो जेसेबांनो हायो एसेबांनो भिडिअ होनो आपल'ड होनो माने इन्ट्रेस्ट नाङा आरोना दा सिम्पलि नै खोथा नेवनाय नोंथांमोना दानिनो बुंखादों आङो बेखौ दा नेवनाय एक्सपिरियेन्स फार्स्ट दङ बाट वानआ इनि उनाव दङ बाट एक्सआ लास्ट दङ बेबायदि थाबा जों बेखौ माबायदि लिरना लागोन लोगोफोर एक्स मा प्लास वान नाय एक्स बेखौ जों लास्टआव बेबायदि खालामना लानांगोन दानिनो बुंखाबाय नैखौबो नाय बेबोथ' सिम्पल बेबायदि दङ सिन्था गैया बेखौ दा एबार मा खालामसै एक्स स्क्वायर माइनास एक्स प्लास वान नैबे मा एक्स टू द पावर माइनास 3x स्क्वायर प्लास 4x प्लास 5 दा नैखौ सिम्पलि नै एक्स स्क्वायर दङ नै एक्स टू द पावर 4 दङ दा एक्स टू द पावर 4 मोननो कारणे खैथा एक्स नांगोन नै मोननै दङ मोननै बासो नै मा जागोन जोंनि एक्स टू द पावर 4 दा ओमफ्राय एक्स जों नैदो थांजाबा मा जागोन किउब जागोन लोगोफोर बार नाय जोंनिया एक्स मोनसे दङ नै खैथा एक्स दङ मोननै दङ मोननै लोगो नांना खैथा जागोन मोनथाम बाट नै एक्स मोनथाम थानाय मोनसेबो बर'बो गैया दा एक्स मोनथाम थानाय गैयाबा जोङो सिम्पलि लास्टआव फज' लास्टआव मा फज' बेखौ एक्स मोनथाम थानायखौ फज' मानो लास्टआव फज' आं लोगोफोर मानोना जोंना एक्स मोनथाम थानाय जेरावबो नैखिनियाव गैया बेनिखायनो जों एक्सट्रा फज'नांगोन लास्टआव बेनि उनाव प्लास दं माइनास दं प्लास दं प्लास जाबाय बेनिफ्राय नैयाव जाबाय बेयो एक्स स्क्वायर मानो होनबा स्क्वायर दं नालाय स्क्वायरनि सिङाव जाबाय बा नै फिसा माइनास थायोना दानिनो बुंखाबाय आङो बेजों नै प्लासआ माइनास जागोन बेजों ना केन्सेल नैबे माइनास जागोन नैबे जाबाय माइनास 4x स्क्वायर माइनास नै प्लासआ माइनास जागोन ना लोगोफोर बा नै माइनासआ मा जागोन प्लास जागोन बा जों बेयाव मोनसे नटिस खालामनो गोनां जे जोंनिया स्क्वायरनि साइ किउबा गिदिर जों किउबखौ लिरग्रोनांगोन माइनास नैबे पजिटिभ जागोन माइनासआ पजिटिभ जायो लोगोफोर आं बेखौ सिगाङाव लिरग्रोबाय एक्स किउब बेनि उनाव नैबे माइनास 4x स्क्वायर प्लास 4x प्लास 5 बुजिना लोगोफोर नैखौ आं मानो सिगाङाव लिरखो मानोना जोंनिया गिदिरखौ सिगाङाव लिरखो दानो बुजायखादों आङो बारे एक्स स्क्वायरा जाबाय एक्स स्क्वायर बेनि उनाव एक्स स्क्वायरा नैदों माइनास 3x स्क्वायर माइनास x स्क्वायर माइनास 4x स्क्वायर जाबाय बेनि उनाव नैखौ नैजों मिलायनांगोन एक्स स्क्वायर जों मा सानजाबा जों एक्स किउब मोनगोन अनलि जों मा सानजानांगोन अनलि एक्स नैबे जाबाय एक्स किउब एक्स जों एक्स स्क्वायर सानजाबाय एक्स किउब प्लास जों माइनास एक्स जों एक्स स्क्वायर बेनिफ्राय एक्स जों 1 जों मा जाखो नैबे प्लास एक्स बुजिना लोगोफोर बेयो एक्स जों 1 जों प्लास एक्स मोनबाय दा नै फिसा माइनास थायो नैबे माइनास जागोन नैबे केन्सेल नैबे प्लास जागोन नैबे मा जागोन माइनास 3x स्क्वायर प्लास जाबा नै प्लास जागोन ना लोगोफोर नै माइनासआ बे माइनासखौ मा खालामफैगोन प्लास खालामगोन नै प्लासखौ मा खालामफैगोन माइनास खालामफैगोन नैबे प्लास मा जागोन 3x प्लास नै मा जागोन 5 जाबाय नैयाव मा होगोन जोङो सिम्पलि माइनास दं नालाय एक्स स्क्वायर दङ एक्सखौ नांला जोंनो अनलि मा नांगोन 3 दा 3 जों एक्स स्क्वायर दं माइनास 3x स्क्वायर माइनास 3 दं माइनास दं प्लास 5x माने माइनास 3 दं 1 जों मा जाखो माइनास 3 दा फिसा माइनास दङ नै माइनासआ प्लास जालांगोन बेजों मा जाखो केन्सेल नैबे माइनास जालांगोन नै बेजों मा केन्सेल जाबाय नै माइनासखौ मा खालामगोन प्लास नैबे प्लास जाहैगोन जोंना लोगोफोर 5 जों 3 दाजाबा जोंना मा मोनगोन 8 देयरफोर रान गासै qx इक्वल टू बेसे जाखो निथिं जागासिनोला जोंनिया रान गासै qx इक्वल टू मा जागोन x स्क्वायर माइनास x माइनास 3 आरो रान खोन्दा gx rx इक्वल टू बेसे जागोन जोंनिया 8 लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो सोलोंबाय नोंथांमोना जुदि जोंनि बे होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंबा जेसेबां हायो जोङो सापर्ट खालाम आं आगोलनो बुंखाबाय थादों आरो जोंनि बे चेनेलखौ नोंथांमोना गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो जेसेबां हायो नोंथांमोना बर' फरायसाफोरखौ हेल्प खालामनो थाखाय नोंथांमोना जुदि बर' दा क्लास 10 आव फरायाबाबो नोंथांमोना शेयार खालाम जाहाथे जोंनि बे बिटिआरनि गासैबो बर' फरायसाफोरा जाहाथे जोंनि भिडिअखौ नायनानै एसे हेल्प जायो नोंथांमोना हाजासे माने जोंनि भिडिअफोरखौ शेयार खालाम जालाय सापर्ट खालाम बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय आरो नोंथांमोना आगोलबो बुंबाय थादों आङो जे
नोंथांमोना जुदि सोरबा साख्रि नागिरगासिनो दंबा स' नोंथांमोना जोंनि बे वेबसाइट assamcareers.com आव थांनानै नोंथांमोना साख्रिनि गोदान आपडेटफोरखौ लाबाय थानो हागोन आरो बेवहाय जोङो बे क्लास 10 नि बर' मिडियामनि नोट्सखौबो होनाय जाखादों स' नोंथांमोना बेवहायबो भिजिट खालामनानै चेक खालामनो हागोन स' बेखिनिखौनो बुंनानै दिनै भिडिअनिफ्राय नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय टेक केयार